लोगोफोर गुड इभिनिं नै आंहा बिनानाव सानै फैदों जोंनि निजा आदैनि फिसाजो सासे रामपुरनि आरो सासे क'क्राझार टाउननि बिनानाव आंनाव फैदों आं लोमजाबाय थानायखाय फैदों सनाफोर बेखौनो आं नोंसोरनोबो शेयार खालामदों नैबे उन्दै आंनि खाथिना ओमफ्राय बै गिदिरसिन आरोना बे रामपुराव हाबा जानाय बे टाउनावनो ओमफ्राय आं खालामदो आरो हायोबा सोरबा साबस्क्राइब खालामनानै होदो शेयार खालामदो जाहाथे नोंसोरखौबो आङो शेयार खालामनो हायो हेल' लोगोफोर गुड इभिनिं नै आंहा बिनानाव सानै फैदों जोंनि निजा आदैनि फिसाजो सासे रामपुरनि आरो सासे क'क्राझार टाउननि बिब' बिनानाव आंनाव हाबफैदों आं लोमजाबाय थानायखाय फैदों सनाफोर बेखौनो आं नोंसोरनोबो शेयार खालामदों नैबे उन्दै आंनि खाथिना ओमफ्राय बै गिदिरसिन आरोना बे रामपुराव हाबा जानाय बे टाउनावनो दङ ओमफ्राय आं बेखौनो नोंसोरनोबो शेयार खालामहरबाय आंनि बिनानावफ्रा जे अननानै आंखौ नायनो फैदों बेखौनो आं बहुद गोजोननाय मोनबाय सनाफोर नोंसोरबो अननानै आंनि चेनेलखौ नायनानै फल' खालामदो आरो हायोबा सोरबा साबस्क्राइब खालामनानै होदो शेयार खालामदो जाहाथे नोंसोरखौबो आङो शेयार खालामनो हायो गोजोनथोंसै बेखौनो बुंनानै आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोनथोंसै बाय बाय